देग्लायनि चिरां जिल्ला बिसाजों Tunu Basumatary मा गामिनि सातियानगुरि 2 नं सातियानगुरि गोसोआवथ' जोबोद गोजोननायखौ मोनखासिगोन देरहानानै फुङावनो सौफैनानै नेबाय थानानै बेलासिसिम जाबाय बेलासिसिम नेबाय थानानै जोबोद खस्थ'यै खनबाय ओमफ्राय बेनिखायनो खस्थ'जों मोनबाय नालाय गोजोननाय कर्स लायाखै जेबो लानाय जायाखै आं दिनैसिम अडिअ बानायफेराखै मानो होनबा सोलोंबावनांगौ दं गोबां आं कम्पिटिसनफोराव बाहागो लाग्रोनानै लासै लासै सोलोंगोन होननानै जेबो बिदि मिउजिक बानायथ'नाय जायाखै रेकर्ड जेबो खालामथ'नाय जायाखै उनाव बिदिनो जेसेनो रोंलांगोन एसेनो लासैनो उनाव गावनि नाजानायजों दिहुनलांसिगोन खननायावथ' आं जेननानै थाया दासिमबो गोबां मोनबावनांगौ बान्थाबो दं देरहाबावनांगौ दं बेनिफ्राय गिदिर गिदिरसिन नाजालांबाय थागोन जोबजासिम दङ दासिमबो दं देंखो से नै थामाव सेन्ट्रेलाव देरहानायनि थांखि दासिमबो दं औ आङो 2020आवनो हाबा जादों ओमफ्राय हाबा जानानै नैबे जोंनि फादार इन ल' आंखौ जेराव थाङो खननो थाङो दोनलाङो आइ बाबायाबो हेल्प होनो फैफायो आइ बाबा आरो फादार इन ल' बिसोरनो आंखौ जेरावबो लाङो हेल्प होयो खननो थाखाय हाबा जाखांनायनि उनावबो सापर्ट होयो खननो जोंनियाव आंनि हासबेन्ड दं आइ बाबा बाबु सासे दं ओमफ्राय जोंनि आनै दं